दान मोनथाम मोनब्रैयानो जाबाय खारनाया। न'खराव माबाफोर दावराव दं? न'खरावलाय बिदिनो एसे एनैयानो दावराव जादोंमोन जानायालाय। संख्रिनि फानलुनि बेखौनो दावराव जानानै माखौ साननानै खारखो बे ना सोरजोंबासो रं नाम्बार थांखो ना माखो आं बेखौथ' मिथिला। थांनाय 10 थारिखआव गोमादों आरो बे। मा नाम होनो? अनजालि ब्रह्म। गथ'फोर दंना गैयामोन? दङ 10 बोसोर जाबाय गथ'आ। बेखौ फैजाफिननो लुबैदोंमोन आं। माथो फैयासै। गोबाव नेदोंमोन आं नेनायालाय। फैफिना हामगौ सानदोंमोन आं। दाबो दुखु सिन्थायै दं आरोखि आं। फैजानो लुबैदोंमोन। फन हरदोंना हराखै? खबर सबर दंना गैया? ओरैनो कन्टेक्टफोर दंना गैया न'खरनि मानसिजों? कन्टेक्ट नाम्बारथ' गैया। आं हरदोंमोन हमा फनखौनो माथो रिसिभखौनो खालाया हरबाबो। बेखौ सानगासिनो दं आरोखि आं। फैफिननांगौ सानदोंमोन आं। सोरजोंबा गोसथोलायोमोन नामा? आंथ' बेखौ मिथिला सोरजोंबा थांदों ना मादों। सोरबा हौवाफोरजों थांदों ना मादों मिथिला आं बेखौ। दं खोमा बोरैथो मिथिबावनो। साबेसे दं गथ'फ्रा नोंना? सासे दं। सासेल'खा हिनजावसा 10 बोसोर जाबाय। दा फैजानो लुबैफिनो? दा फैजानो लुबैदोंमोन आङो माथो फैयासै। मा गामिनि? संख्रि जानायनिमोन। संख्रि जानाय? औ। ओमफ्राय दासिमाव जेबो खबर गैया? दासिमाव खबर गैया। बेखौ नेबाय थादोंमोन आं। हारसिं बेसे संजाबावनो ओंखामखौ आंलाय। दा आइयासो संला हैयो खानिथानि। बेखौ फैजाफिननो लुबैदोंमोन आं। माथो फैयासै। गथ'फ्रा साबेसे होनदोंमोन? सानै। सासे हिनजावसा 10 बोसोर जाबाय। 10 बोसोर? औ। मा क्लासाव फरायखो? 5आव मोनबायमोन। मा गामि नोंसिना? गम्ब्रिघाट। गम्ब्रिघाट? औ। दा फैजाफिननो लुबैयाखै? फैजाफिननो लुबैगासिनो दं आरो आं। बेखौ नेबाय थादों माथो फैया।